बिनानाव जौबाया सफैबाय लोगोफोर बेखौनो नेयै थेनथलायलांबायमोन आं बोरो आयो बिमा फिसा फैदो हिर' हन्डाजों आंना स्करपिय' नोंसिना हिर' हन्डा फैदो आयं फैदो आंनो होलांदो दे आं दे आयं होलांगोन आयौ होखाया बिहा होखाया नाय बेसेबा मोजां सुकुन जायगायावसो दंफैनो जों लोगोफोर गांसो हानो फैदों नामा गांसो हानो फैदों नायद लोगोफोर लामा गोदानाव थाबायदों ओमफ्राय नै इटा बानायग्रा हासो आरोना लोगोफोर जोंना माबाया आरो लामानि हाया इटा बानायग्रा एकदम गोमो हासो येल्ल' बेसेबा गोलाव आरोना बे कालारनि हायानो ओमफ्राय दा आङो बिनानाव जबाखौ लोगो हमनो नेदों आरोना थ' मानि थाखाय लोगो हमगोन बेखौ नोंथांमोना नायलांबाय था हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर लामा गोदानाव थाबायदों ओमफ्राय नै इटा बानायग्रा हासो आरोना लोगोफोर जोंना माबाया आरो लामानि हाया इटा बानायग्रा एकदम गोमो हासो येल्ल' बेसेबा गोलाव आरोना बे कालारनि हायानो ओमफ्राय दा आङो बिनानाव जबाखौ लोगो हमनो नेदों आरोना थ' मानि थाखाय लोगो हमगोन बेखौ नोंथांमोना नायलांबाय था निस्सय बुजिनो मोनगोन आरोना बिथांजोआ फैगासिनो दङ बिमा फिसा फैगासिनो दङ आरोना आंबो दासो नै फिसालाखौ टिउसनाव दोनना फैबाय थ' दसे लोगो हमनोसै आरोना नैबे लामायावनो आरोना बे लामायावनो लोगो हमगोन जोङो ओमफ्राय ओइथिं मोनसे लामा दंबावो एल आरोना बे लामाया व्हाइट कालारनि आरो ओरैजायनिया हाया आरोना नाय लोगोफोर ओरै सिदा लामा जागोन आरो बियो ओमफ्राय नै ओरै बिथाङा नैबे लामाजोंनो फैगासिनो दं आरोना नैबे लामाजोंनो फैगासिनो गैला आंना मोखाङा फाख्रा सिख्रा जाजोब्बाय थैगोनसो जिरायनानै थानोसै खोमालै हाग्रायाव नैबे दुबसावआवनो जिरायना थानोसै थान्दानो बिराद मोजां नुदों ओइ नै दिवा बेयावनो बे लामाजोंनो फैदोंमोन आरोना आङो बे लामाजों ओमफ्राय बे लामाया ओरै बैथिं एल जालांनाय आरो ओमफ्राय आं दा थानायजोंबो ओरै सिदा लामा जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा बे लामायावनो बिनानाव जबाखौ लोगो हमगोन आरोना ओंखायनो आङो दसे जिरायना थानोसै नैबे गोजौ हाफावआव आरोना बे गोजौ हाफावआव दसे जिरायना थानोसै आयै थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिथांजोबो निस्सय भिडिअ बानायखागोन ओमफ्राय आंबो दसे ससे बानायनाय जाबाय आरोना बेट्रियाबो गैबावलासै नै आब'मोननि न'आ बिनानाव जबाया सफैबाय लोगोफोर बेखौनो नेयै थेनथलायलांबायमोन आं बोरो आयो बिमा फिसा फैदो हिर' हन्डाजों आंना स्करपिय' नोंसिना हिर' हन्डा फैदो आयं फैदो आयं थिना फैदो आयं आंखौ थाब लोगो हमफिननो होननाया लोगो मोनफिनबाय ना आयंना आयै फैदो मोजांथार साइकेला मालाय नोंसिना नै गिदिं आंनो होलांदो दे आं दे आयं होलांगोन आयौ होखाया बिहा होखाया नाय बेसेबा मोजां सुकुन जायगायावसो दंफैनो जों लोगोफोर गांसो हानो फैदों नामा गांसो हानो फैदों नायद नोंनिया मा नाम टिना बसुमतारी ना बमह ना बसुमतारीलै आयं हा बमह मामिना मा नाम मामिनिया जबा बमह आयं ओरै मोनाबाय ने टिना मोनाबायलै मेथाइ लानोसै ना मेथाइ लानोसै बाय गुड नाइट दे आयं आन्टि आबौ मामा नै बाय बयखौबो गुड नाइट बाबा जिउ दे बाबा जिउ गुड नाइट आंबो न'आव थांसै दे बाबा स' लोगोफोर दा आङो न'आव सफैफिनबाय बिसोरबो बिमा फिसा मोनालांलायबाय आरोना माने टाइमाबो दा गोजां बोथोर बिराद खम माब्ला सोराङो माब्ला मोनाफिनो आन्दाज मोना ओमफ्राय जा सम मोनदों बेयावनो जोङो मोजां गाज्रि रायलायबाय
मा खोथा रायलायदोंमोन मा खामानिनि थाखाय बेखौ दा आं नोंथांमोननो खोन्थाथ'नो हाला जेब्ला साक्सेस जागोन अब्लासो माने आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन मानि थाखाय लोगो हमदोंमोन मा खोथा सावरायलायदोंमोन अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदो बाय बाय